गिबियावनो खुलुमनानै लाग्रोदों आंनि फेसबुक पेजनि लोगो नोंथांमोन आरो इउटुबनि जि लोगोफोर। मैदोम बसुमतारिया फैनो गोसो गैयामोन ससियेल मिडियाआवहाय। नैबे साननैसोआव माने जि जाथाय जानानै थांबाय, जोबोर गिदिर जाथायानो जानानै थांदों। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियारिफिकेसन लानानै फैनो नागिरबाय। बे जाथायनि सोमोन्दै आङो फंनैसो सावरायगोन, मानो होनोब्ला आंखौ जि माने ससियेल मिडियाआवहाय बुहुत माने भाइरेल खालामगासिनो दङ। ससियेल मिडियाआवहाय ओरैबायदि भाइरेल खालामबाय दं, माने उफाय गैयियाव माने ओरैबायदि मानसिफ्रा आं बुंनो थांगासिनो आरोना। बे खोथाखौबो माने मानसिफ्रा ओरैबायदि थायो, माने थैनायनि बायद'आवहाय नारसोमनानै हरो मोनसे मानसिफोरखौ। आं मा बुंनो नागिरदों, नोंथांमोनहा निस्सय मोनथिखाबाय जानो हागौ। नैबे सानजौफु समाव आङो फैनानै दिनै भिडिअ बानायफैदोङो। आङो बाथ्राखौ फोरमायगोन, मानो होनोब्ला फोरमायनांगौ बायद' जानानै फैबाय। आङो सिरियैनो थानो नागिरदोंमोन, आङो बेफोरनि बागै जेबो बाथ्रा बुंला होननानै, जि जाबाय जाबाय, गोरोन्थिया मावफ्रांबाय होननानै आङो माने सिरियानो थाबायमोन माने आरो थानोनो सानदोंमोन। नाथाय ओरैबायदि जानानै फैबाय, माने बुंनांगौ बायद' खालामनानै फैबाय आंखौ। ससियेल मिडियाआवहाय आंखौ बहुद मानसिफ्रानो आंनि बागै भिडिअ खालामबाय दं, भाइरेल खालामबाय दङ आरो आंनियावहाय लिंक हरै हरै आंखौ बहुद मानसिफ्रा सोंहरगासिनो दं, आदा मा जादों, फंबाय मा जादों, ससियेल मिडियाआवहाय माने नोंनि भिडिअ जोबोरैनो स्प्रेड जागासिनो दं, गोसारगासिनो दङ। आंबो नायदों, नोंगौ भिडिअ बहुद मानसिफ्रानो बानायदों, बहुद मानसिफ्रानो मोजां बुंदों, बहुद मानसिफ्रा गाज्रि बुंदों। बांसिन मानसिफ्रा गाज्रि बुंदों। जाहोना बेनो गाज्रि बुंनायनिया, माने बिथांमोनहा फुल डिटेल्स मोनथिया मा जादों, काहानिया मा जादों। आंखौ माने ससियेल मिडियाआवहाय बुंसोदों, नाम सुदों, आंखौ गाज्रि गाज्रि नाम सुदों। बिथाङा माने 7 लाख फैसा जाबाय, 8 लाख फैसा जाबाय, सोरबाबा होनदों 15 लाख फैसा जादों हो, सासे आइजोनिफ्राय बेफोरबायदि फैसा जादों, बेफोरबायदि आंखौ बिराद गाज्रि गाज्रि मुं सुगासिनो। दायो आं मालाय आरो माथो बुंनो? नोंथांमोनहा बेफोरखौनो सानदों खोमा। नोंथांमोननो सोरबाबा इनफर्म खालामग्रा मानसि दङ, बेखायनोसो नोंथांमोनहा बुंदों, बेखौबो आं मिथिगौ। नाथाय खोथाया बिब्दि नङा। रायजो राजा नोंथांमोन, आंनि भिउवार्समोन, नोंथांमोनहा जि आंखौ सानदों मैदोम बसुमतारिया फैसा जादों, 7 लाख फैसा जादों, 8 लाख फैसा जादों, 14 लाख जादों, बेफोरबायदि जेबो फैसा जायाखै। नोंगौ, फैसाया लादों आङो, लायाखै नङा। आङो रायजो राजानि सिगाङावबो आङो आंनि स्पस्त भाबै आङो फोरमायनानै लादों। आङो फैसाखौ मोनसे खामानिनि थाखाय लादों, नाथाय गासिबो फैसाखौ रिटार्न खालामफिननाय जादों। माने लास्ट खिनियाव माने एसे एनै थालांनो हागौ, नोंगौ, आं बेखौबो होनदों, थालांदों, एसे एनै थालांदों। नाथाय आं बेखौबो प्रमिस खालामदों, आं बे फैसाखौबो हरफिनजोबगोन होननानै आं बेखौबो प्रमिस खालामनाय जादोंमोन। नाथाय आसानक मा जाखो, बै माने बेफोरबायदि आं हरनायाथ' हरफिनखागौमोन नालाय, बैनि गेजेरावनो किसुमान प्रब्लेम जानानै माने बेफोरबायदि प्रब्लेमा माने बेफोरबायदि जाथाया जानानै थांबाय। बेनो रायजो राजा नोंथांमोन, आङो मा फोरमायनो, जाथाया नंगौ। नाथाय नोंथांमोनहा होनदों, किसुमाना होनदों आंखौ मिटिं जाफुबाय थानाय समावनो मैदोम बसुमतारिया खारदों, मैदोम बसुमतारिया मिटिङाव थायाखै, बिनि थाखायनो होसो होसो बुजादों, बेफोरबायदि बुंदों। बेफोरबायदि जेबो नङा। रायजो राजाफोर खोनासं, नोंगौ, जोंनि मोननैबो गामियाहाय मोजाङैनो मोजां मिटिंखौ सालायलांबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे मिटिंआ जोबनायनि फरजायाव फैबायमोन। जोबसै जोबसै फरजायावहाय जोंनि जि नामखौ आं लाया, सासे गाहाय जि दैदेनगिरि बा जोंनिनो गामि खाथिनि आरोना, आं नामखौ लानो गोसो गैया। बिथाङा मा खालामदों, ओइ लावथि गंसे बहननानै माने बुनो फैदों। बे बुनो फैनायावहाय माने आङो ओरैबायदि होनगोन, दिनैनि दिनावहाय नोंथांमोना साननानै नाय, दाउ अमाखौ जों जेरखम बुथारनो होसोयो, नङा होमबा? दाउ अमायाबो गिनानै खारो, मिथिबाय? दाउ अमाखौ जों जेब्ला होसोयोना, दाउ अमाया मानो खारो? निस्सय गावसिनि जिउखौ गिनानैनो बिथांमोनहाबो, माने बिथांमोनाथ' नङा, जिब जुनाराबो खारो, मिथिबाय? अब्ला जोङो सासे मानसि, जों मानसि हिसाबसो, जों सासे मानसिसो, नङा होमबा? जों सासे मानसि। अब्ला दाउ अमायानो जुदि बुथार जागोनखौ गिनानै खारोब्ला, रायजो राजानि सिगाङाव सोरबा सासेया जुदि लावथि लानानै ओंखारोब्ला निस्सय मानसियाबो खारगोन दे, मिथिबाय? खारगोन, खारा नङा, खारगोन मानसिफ्रा, निस्सय खारगोन। आं बेखौ आं स्पस्त भाबै होनना होनदों, खारगोन मानसिफ्राबो। दाउ अमायानो गिनानै खारोब्ला मानसि माहारिया मानो खारा जानो, मिथिबाय? खारबाय आङो दे, नंगौ नोंथांमोनहा। होनदों आंखौ खारदों, आं खारदों। औ, जेब्लानाखि मानसिखौ एटाक खालामनो नागिरो, अब्ला नोंथांमोनहा मा बेवहाय थाबाय थागोन नामा? खारदों आङो, नंगौ। नोंथांमोनहा थिगखौनो नुदों, नोंथांमोनहा थिगखौनो खोनादों। खारबाय, बुजाबायबो आङो, दे बुजाबाय, बुजाबाय, खारनानै बुजाबाय, दे आं बेखौबो मानिनानै लाबाय। आरो जाय माने बै बुजाखांनायनि उनावहाय, उनाव बिदिनो मोनाबिलि समावहाय ससियेल मिडियायावहाय माने बुहुत माने स्प्रेड जाबाय भिडिअफ्रा, माने सोर भिडिअ खालामखो बेफोरबायदि खालामबाय। खालामग्राखौबो आङो मोनबाय, नाथाय आं जेबो होनाखै। आङो लासैनो माबा मोनसे बुंनो होननानै थांखि लादों। माबा मोनसे बुंगोन बेखौबो। माने बेफोरबायदि माने जाथाय, बिराद गिदिर जाथाय बियो, मिथिबायना? बेफोराव माने खुसि मोनबाय आरो ना, माने खुसि मोननाय बायदि माने बुहुत माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होबाय, मिथिबाय? माने बेफोरखौ होनो खुसि मोननाय आरोना, मिथिबाय? मानसिया बिराद गिदिर जाथाय जादों, बेनि गेजेरावहाय मा खालामदों? माने ससियेल मिडियायावहाय आगारनानै होदों। माने ओरैबायदि आं होनदों, माने ओरैबायदि पर्जायाव लांदों मैदोम बसुमतारीखौ, माने फोथैनायनि लामायावहाय ओरैबायदि लांदों। माने जाय मानसिया साहसि खम, जाय मानसिया गोसो थौले, आं होनदोंना, बै मानसिया अलरेडि सुइसाइद जानानै थैखागोन। आं बेखौनो होनबाय थादों। जायहा गोहो बोलो गैया, जायनि गोसोआ थौले, बैफोर मानसिया अलरेडि सुइसाइद जानानै थैनायनि अनगायैनो जेबो थाहैखाया। जों नुयोना ससियेल मिडियायावहाय, रायजो राजाफोर, आइ आफामोन, अबेबा मिटिं जानाय समावहाय जेब्लानाखि अनेक मानसिखौबो नुबोबाय जोङो, सेन्देल गान होनाय, मा गान होनाय, बैफोरखौ भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव आपल'ड खालामो। बैनि उनाव मा खालामो? ओइ जाय सेन्देल गान होजाग्रा, बैबो लाजिनानै मा खालामो? सुइसाइद जानानै थैयो, मोनथिबाय? अब्ला दायनिगिरिया सोर जागोन? खोन्थादो आंनो, दायनिगिरिया सोर जागोन अब्ला, मिथिबाय? माने दिनैनि दिनाव मैदोम बसुमतारीखौ बेफोरबायदि लामायावहाय माने नारसन हरगासिनो माने, मिथिबाय? ओरैबायदि लामायाव लांगासिनो, माने ससियेल मिडियायावहाय स्प्रेड खालाम खालाम माने जेन मैदोम बसुमतारीखौ माने थैनायनि लामायावनो लांगासिनो, माने बेफोरबायदि, मिथिबाय? नाथाय बेफोरबायदि जेबो नङा। जेरखम जोंनि गेजेराव बेफोर ओरैबायदि मानसिफोरबो दङ, गावनि गोसोखौ हमथानानै गावनि खामानिखौ आवगायलांग्रा मानसि बहुद दङ। दा आंबो बिदिनो सानदों दा गोसोआवहाय जे नङा, गोरोन्थिया खेबसे जायो मानसिनावहाय, नाथाय जावले जावले जायोबासो खेमा होजाया। दिनै आंनि गेजेरावहाय बेफोरबायदि खेबसे गोरोन्थि जानानै फैबाय आरो बै गोरोन्थिया ओरैबायदि गोरोन्थि जादों, आंनि जि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै खेंनानै होदों, मिथिबायना? आं साबायखरसो होदों दिनै मैदोम बसुमतारिया, मानो आंनि जि अन्धखार जानानै थानाय मेगन, जि आंनि खाना जानानै थानाय मेगनखौ दिनै हासिनानै होदों मैदोमखौ, बुजिबाय? बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखरसो होदों, मिथिबाय? मैदोम बसुमतारिया साबायखरसो होदों, मानोना आंनि जि खाना जानानै थानाय मेगन, गावनि बिमा बिफा, आंगोनि बिसि, आंगोनि फिसा, जि आंनि फेमिलिफोरजों जि आङो खाना जानानै दंमोन ना, मेगन नुवाखैमोन ना, बिमा बिफानि अननाय, बैफोरखौ मेगन हासिनानै होदों मैदोमखौ, जे नोंगौ, बिमा बिफाजों आलो गोजोन थानांगौ। दिनै आङो बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर होदों। आंनि फेमिलिखौ जि आबुङै मेगन नुहोनायनि थाखाय दिनै आङो रोजा रोजा साबायखर होदों। आरो खोथाया जाहैबाय बेनो, किसुमान मानसिफ्रा कमेन्टसआव जिबादि बाथ्रा बुंदों आरोना, जेन गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब होननाय बायदि, मोनथिबाय? गासिबो गोरोन्थियानो आंनि जोब, मिथिबाय? मोननै गोसोजों गोरोबलायोबासो किसुमान खामानियाहाय जायो। मानो होनोब्ला मोननै आखाइजों जेब्लानाखि आखाइ खबगोन, अब्लासो आखाइनि जि सोदोब बियो गोमगोन, नङा होमबा? जेब्ला आखाइ थोंसेजों आखाइ खबनो नागिरगोन, बियो अब्लाबो सोदोब जानानै रिंखांनाय नङा। बेखायनो माने आं बेखौ जेबो बुंनो थांला। माने दाया आंनाव होगासिनो दङ, गासिबो दायखौ आंनाव होगासिनो दङ। मैदोम बसुमतारिया ओरैबायदि ओरैबायदि गुन्दा मानसि, ओरैबायदि ओरैबायदि, बेफोरबायदि माने आंखौ बुहुत मानसिफ्रा बायदि गाज्रि कमेन्टस खालामदों। बिखेक गामिनि मानसिफोरबो थायो, गामिनि मानसिफोरबो ओरैबायदि मानसि थायोना, जि बिफदनि टाइमावहाय मिनियो आरोना, मिनियो, मिनिनो ओंखारो। नोंगौ, गोरोन्थिया जाया नङा, बयहाबो जायो। खेबसे खेबनै नङा, नै खेबथामावहालागै माबा होजाया, खिन्थु खेबसेनि थाखाय गावहा माने मा जानानै थानांगौ? गावहा मोनसे सिनसियार जानानै थानांगौ आरोना। दिनै मैदोम बसुमतारिया। खेबसे गाब्र'दों, मिथिबाय? खेबसे गाब्र'दों माने मा? एक्सिडेन्ट जादों मानसिया। मानसि माहारिया एक्सिडेन्ट जाया नङा, जायो। गासिबो बुस्थुआनो जायो, एक्सिडेन्ट जायो, खेबसे जायो आरोना, खेबसे जायो। बेनिखायनो आं भिडिअ सिडिअ जेबो लाबोआ होननानै सानदोंमोन, नाथाय आंखौ ओरैबायदि मुं सुगासिनो ना, ससियेल मिडियायावहाय आंखौ लानानै ओरैबायदि मुं सुगासिनो जे लाख लाख थाखा रां जादों सोरनिफ्रायबा, बेफोरबायदि मुं सुगासिनो। नाथाय आङो बेफोरखौ नुनानै आङो सयज' खालामनानै थानो हायाखै। मानो होनोबा आंहाबो मोनसे मान सनमान दङ। बे मान सनमानखौथ' आंहा थांखाबाय नालाय, ओंखायनो आङो फोरमायनानै लानांगोन बे खोथाखौ। नङाबा सोरनिबा बाथ्रायावहाय जुदि नोंथांमोनहा आंखौ गाज्रि मोननानै थायोब्ला, गाज्रि मोननानै थायोब्ला थादो आरो माथो। खिन्थु खोथाया बे नङा। आं होनबाय थादों, मोननैजों जेब्ला, मोननै आखाइजों जेब्ला आखाइ खबगोन, अब्लासो जि सोदोबनि सोदोब बियो, आखाइनि जि सोदोब बियो रोंगोन। बिदि नङा जे हारसिङै आखाइ खबनानै बा आखाइ फारसेजों आखाइ खबनानै माब्लाबाबो सोदोब रिंहोनो हाया। नोंथांमोनहा एसे बुजि खोथाखौ। बेफोरबायदि जेबो नङा आरो जि जानानै थांबाय थांबाय। आङो आरो नेक्स्ट टाइम आं होनदोंना, नेक्स्ट टाइम आरो मैदोमनि मेगनखौ होनदोंना, जोबोद मोजाङैनो खेंनानै होदों, बिमा बिफाजों अनज्लायनानै थानो होदों, बिमा बिफाजों माने सेकेन्ड टाइम खाबु होदों आरो आंखौ जे बुहुद आं बिनि थाखाय रोजा रोजा साबायखरसो होदों। दिनै गोसो थौले मानसि मोनब्लाथ' मा लांखायावनो थैनानै थांखांसिगौमोन। नाथाय बे नङा, मानसि माहारि उजिदों, एक्सिडेन्टआ जायो नङा, जाया नङा जायो, खेबसेयाथ' जाखागोन। आरो आं बेखौ बारा गिदिर इसु होननानै आं साननानै लाया। मानो होनोब्ला आंनि खामानियावहाय आंहा थांखि होसोनांगौ दङ बेफोरबायदियावहाय। आरो आङो ससियेल मिडियायावहाय बारे बारे फैबाय थानांगौ होननानैबो आं सानाखै बिनि बागै आरोना। बिनि बागै बारे बारे फैबाय थानांगौ होननानै आं सानाखै। मानो होनोब्ला आंहा जि गावनि मावनांगौ खामानि दं, बेवहाय माने बेस्थ' जानानै थानांगोन। बेनो रायजो राजा नोंथांमोन, माबाफोर जायोब्ला आरो आङो फोरमायनानै होबावगोन। दिनैनि दिनाव बेखौ बेयावनो आङो फोजोबथ'नोसै भिडिअखौ। दा नोंथांमोनहा साननानै लादो जे आं होनबाय थादों, दायखौ आंनावल' होदों, जाबसिननाया आंखौल' जाबसिनबाय थादों। आं बेखौनो होनदों जे फारनै आखाइजों खबबासो सोदोबा रिङो होननानै। बिदि नङा जे फारसेल' आखाइजों रिङा। बेखायनो खोथाया बेनो, नोंथांमोनहा मा बुजियो बुजिदों। आंनिफ्राय बेनो। आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरनि बागै आरो बुंगोन होननानै आं सानाखै। नोंथांमोनहा जिबादि भिडिअ बानायबाय, बानायबाय, बानायबाय था, मोनथिबायना? बानायबाय था, जि बानायो बानायबाय था, मोनथिबायना? नाथाय नोंथांमोनहाबो खेबसेबाबो साननांगौ। किसुमाना बुहुत मोजां मोजां कमेन्ट्स खालामदों जे दायखौ मोनदों होननानै बेफोरबायदि खालामनाङा होननानै, नाथाय आयेननि राहा लानांगौ। आङो होनदों दे, गोरोन्थि मावबाय जेब्ला नायनि बे खेबसेखौ, नङा होमबा? गोरोन्थि मावदों जेब्ला गोरोन्थिखौ गाव गावबा गावनिखौ मानिना लानाया गाव गावबा गावनि कर्तब्य। बेनि थाखायनो नोंगौ, गोरोन्थिखौ मानिनानै लानांगौ। आरो बिथांमोनहा होनबाय थादों आंखौ माने लाजि फोनांनाया बेनो, मिटिंनिफ्राय मिटिं जाया मालानो बिदिनो खारदों मादों। बिदि जेबो नङा रायजोफोर। नोंथांमोनहाबो खेबसे जुदि सोरनावबा सोंब्ला मोनगोन जे मैदोमा मानि थाखाय खारा, मिथिबायना? मानि थाखाय बुजाया बेनो। आरो किसुमाना माने जोंनि बे जि सिगांनि जाखां जालांनाय जाथाय जे माबा ओइ एनिथिं एमजेनि साइल नामा मा नामा बेफोरबायदि बुंदों, बेवहाय जेबो बिथां एमजे मोननि जेबो मा आखाइ गैया। आं बेखौनो स्पस्त भाबै होनदों। माने बहुत मानसिफ्रा माने डाउट जादों, कमेन्ट्स खालामदों एनिथिं एमजे माबा मोनसे चाइल्ड बाहायदों नामा होननानै। बेफोरबायदि जेबो नङा रायजोफोर, बिथांनि जेबो आखाइ गैया बेवहाय। जि जानानै थांदों आंनि गोरोन्थिनि थाखाय जालांदों, आं बेखौ सिमान जायो आरोना रायजोफोर। आरो गोरोन्थिया जाया नङा जायो, बयहाबो जायो, आंखौल' होननानै आं लायाखै। जायो, गोरोन्थिया माब्लाबा जायो, बेनो आरोना। आं बांद्राय गोलाव खालामला। आरो नेक्स्ट टाइम आं बेफोरनि बागै आङो बुंनांगौ होननानैबो आं सानाखै। आरो नोंथांमोनहा मा सानो सानदो, जिखुनु जाया। आरो आं होनबाय थादों, जाय मानसिफ्रा आंनि एगेन्स्ट माने नायनो बायो, आंनि भिडिअखौ नाय दानाय होननानैबो आं बुंबाय थादों। किसुमान मानसिफ्रा आंखौ नायनो हायो, मानसिफ्रा नायनानै आंनि भिडिअफोरखौ नायनानै ओरैबायदि मेगन सायो। आं होनदों, नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनो बादोंब्ला नायनाङा, नोंथांमोनहा एकदमबारे नायनाङा होनदों आङो। आंनिफ्राय बेनो अनुरद आरोना, नायनाङा बेनो। दे, बाय बाय लोगोफोर।